Hi, hello, welcome back to my channel. Bodo gulu puluh cepet nonton ke dini kita nonton video baru bahwa tapi nonton muna aru jengka sebu negas nih tanai jengni favorite YouTuber B-boys ni YouTube channel lau jengni betanai romong ni mungse short movie ke to nonton muna nuno musikan dah gubo jangan nongla bio Instagram au bio kamu update hubai gabun fisikan 27 July 9:47 AM आव नोंथांमोना नायनो थाखाय थाग थियारि जादों तो जोंनि जोबोर फेभरेट यूट्यूबर नंबर 1 यूट्यूबर जोंनि बर'नि यूट्यूबर जोंनि बिनि भिडिअखौ जोबोर नायनो एक्साइटेड जाना दंमोन तो जिंगासिनो नांला तो गाबोन फुङाव 27 जुलाइ 9:47 AM आव नुनो मोनसिगोन तो बिदिब्ला एक्साइटेड बयबो आरो आंबोथ' जोबोर एक्साइटेड तो गाबोन फुङाव नायनो थाबाय तो बिदिब्ला गाबोन फुङाव नुनो मोनसिगोन 9:47 वुहु बिनि मोनसे आपडेट होबाय आं लोगो 27 जुलाई तो कल सुबह 9:47 को आपको देखने को मिला। इस बार ना ही होगा कैंसिल, ना ही होगा उलंग अलंग, क्योंकि आप देख के लाया है पूरा